जे अरम मांगख्रि सग्लायमानि कारण खावनो जों साइमनो जे त्रिपुरानि चिफ मिनिस्टार बरंगनां बिकास देवरमा रामपद जमेजा डक्टर तुलसं बरंखा सिनि जे कक बरंनि जों तामे सिने सिया आबनो केबेंनि दं दाबुबो आनि बाय जों गंनि फटन दिनि सग्लायखा तामनि बाय के जों साइमानो आबंका सिनि अधिकार कक बरक उनका सब्जेक्ट स्टेटनि मैटर अमाइकेल सुमुका डिमा सरनि भाषा अब सुमुका क्लियरली अमनो एनसीईआरटी रो लुकुइ मानाय बा सेंट्रल इंस्टीट्यूट ऑफ इंडियन लैंग्वेजेस आजा मानाय बंनि कक उनका सिजाक मानि उनका तामबाय और लुका के स्राय इंग्लिश अल्फाबेट बायनि किनु आर डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा केबिंग या बर आरो बीजेपी सरकार न आइपनो बीजेपी सरकार पुनो बर केबिंग या किनु और तामनि बाय कक बर भाषा बाय बर केबिंग आबो सिनि प्रश्न गाबो डाबल स्टैंडार्ड नुगाय दङ आसामनि डक्टर हिमंत बिश्व शर्मा जे बर रकनि मुसुंतिनो खारि दङ बंनि इच्छा कारण बंनि अधिकार बंनि राइट जाबो आनि बाय किनु सुनु कासिनो रंग काके जे बरक सुनो चापगै सिरि दङ जे बंनि मुसुंति खायनाय आं बाय सिंतिनाव प्रतिबाद खालामो